बे सिडनी सार्केल अफिसनि जेनाखि माने मा होनो बेखौ मन्दल बिथाङा नंखाय एलिगेसन लाबोबाय थादों। जोंनि मैनागुरि आरो गेवलांगुरिनि मोनसे हा एलटमेन्टनि थाखाय जों एप्लाइ खालामदोंमोन। बे एप्लाइ खालामनायाव जोंनिखौ मैनागुरि आरो गेवलांगुरि गामियाव सोमजिदों हानि केलेंकारि। रायजोआ गुबुन हारसिंनि थाखाय रावनोबो हा हगारा। रायजोनि हाया रायजोआवनो थानांगौ। जोंनि रायजोनि बुस्थु जोंनो रायजो नांखागोन बेखौ। आरो बेयाव जोङो सोरबा NDFBआनो जाथों सोरबा माबायानो जाथों, जोङो बाव हगारनायनि खोथा गैया बाहाय। दिनै चिरां जिल्ला सिडली बेंखननि सिङाव थानाय खोदोमथला मैनागुरि आरो गेवलांगुरिनि गोथै गारग्रा हाखौ माइनाव मुंनि सासे सुबुङा गावनि मुङाव नामजारि खालामनो नाजानायखौ लाना गोख्रों हेंथा होदों गामिनि रायजो राजाफोरा। लोगोसे बे हाखौ फेरलेबसेबो सोरबा सासेनि मुङाव हगारना होनो हाया होनना अजद दैखांदों रायजो राजाफोरा। दिनैहाय नै दाख्लैनिफ्राय जेनाखि माने जोङो नैबे सिडनी सार्केल अफिसनि जेनाखि माने मा होनो बेखौ मन्दल बिथाङा नंखाय एलिगेसन लाबोबाय थादों। जोंनि मैनागुरि आरो गेवलांगुरिनि मोनसे हा एलटमेन्टनि थाखाय जों एप्लाइ खालामदोंमोन। बे एप्लाइ खालामनायाव जोंनिखौ नाथ्रोद बायदिसिना रोखोमनि गाज्रि बिहेभ खालामबाय थादोंमोन। आरो जोङो फिल्डआव लाबोदोंमोनबो बेखौ। फिल्डआव लाबोनाय समाव बियो नायलांदोंमोन। नायलांनाय टाइमाव बियो बारा गुरुत्थ' होआ खालामदों, बेबायदि खालामदोंमोन। मानो होनना बुङोबा जोङो रां रुफा हरनो हायाखै। रां रुफानि सायाव बांसिन सोनारो बिथाङा, जाय खार'नाव जोंखौ नंखाय एलिगेसन लाबोनानै रायजोनि नङा बा सोरबा बिक्ति सोरबा MLAनि बाय बाहागिनि होननानै बुंदों। बियो MLAनि बाय बाहागिबो नङा, बे रायजोनि। फंबाय उनिखौ दहाय बुंनाय बायदि फंबाय उनिया गावनि खामानि अनसुला बसुमतारीखौ जि माने नंखाय एलिगेसन लाबोदों, गावनि बिक्तिनि थाखाय थाबायदों बा माबा MLAनि फंबाय होननानै नंखाय गावनि दायनिखौ बारग'नो नागिरदों थाखा जानानै। दा बेखौ जों माब्लाबा मानिया। नैबे हाया जाहैबाय जों जोनोम जायैनि सिगांनिफ्रायनो, आंनि बैसोआ दा 37 बोसोर, 37 बोसोर बैसो जानायनिफ्राय आं बेखौ लांदां रायजोनि खफाराव दंमोन। बियो मोसौ फोथार, बिदि फुजा होग्रा बेबायदिमोन। ओमफ्राय नै जाय बिथाङा नैबे हाखौ लानानै एप्लाइ खालामदोंमोन, प्रप'जाल फाथायदोंमोन, बे बिथाङा खनसेल' नङा खननै जाबाय। सिगाङाव जि माने आफादाव दंमोन बियो, बे आफादनि मुं लानानै बेखौ एवजोबदोंमोन, बेखौ जोंनो नांजोबगौ बेबायदि जादोंमोन। बेयावबो जोङो रायजोनिफ्राय प्रटेस्ट खालामनानै जोङो बेखौ बादा होनानै दोनदोंमोन। दा आरोबाव बेसेबा गोबाव गेप्स थानायनि उनाव नै दाख्लैसोबाव जोङो रायजोनिफ्राय जोङो थाबायनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय समावनो बिथाङाबो अफिसियेलि प्रप'जाल बानायनानै नंखाय गावसिनि न' दं होननानै, गावसिनि आन्दाराव होननानै बेखौ साथाम बिदा फंबायनि नामाव खालामदों बा एप्लाइ खालामदों। दा बेखौ जों मिथिनानै जोङो मन्दलजों थर्ख' बिथर्ख'बो जादों। बिथां सासे इन्डिभिजुवेल जिथुनाखि एप्लाइ खालामनाय बिनिखौल' बांसिन गोसो होयै होयै माने कम्पिउटाराव आपल'ड खालामबाय आरो रायजोनिखौ नाथ्रोद बिदिनो अबेबा खनायाव दोनबाय थानाय जादों। दा बेफोरनो जों बुंनांगौआ, जोङो बेखौ एक इन्सिबो सोरबा इन्डिभिजुवेलनि थाखाय जोङो हगारनाय जानाय नङा। बियो रायजोनिखा, मोननै रायजोनियाव दा बियो जानांगौ। दा बेखिनि जोंनि बुंनांगौआ। बिथांमोननि सायाव मा राहा लागोन? बिथांमोननि सायाव जोङो राहा लागोन, जिनाखि बेखौ नारा नाथ्राय जुदि नाजाबाय थायोबा, अफिसियेलि हिसाबै मन्दला जुदि नाजायोबा मन्दलनि सायावबो जोङो आयेननि बेबस्था लागोन। आरो जायफोर एप्लाइ खालामदों बिथांमोन जुदि जों रायजोजों खुनु रायलायाखैबो, रायलायखानायबो नङा। दा मैया जोङो राजुवा हिसाबै मोननै गामिजों मेल लिंदोंमोन, बेयावबो जोङो न'खर हिसाबै जोङो खबरखौ होनाय जादोंमोन, बेयावबो बिथांमोना फैयाखिसै। दा फैयैनि थाखाय मोनसे सिद्धान्त लादों जोङो, जुदि फैथाराबा मोनसे नटिस जों हरगोन, सानथामनि गेजेराव बिसोर रिप्लाइखौ होनांगौ, मा लुबैदों बेखौ होनांगौ। जुदि बेखौ मानियाबा जोङो समाजारि बेब'स्थाबो लागोन, आयेननिबो बेब'स्था लागोन। बे जायफोर एप्लाइ खालामदों बिनि सायावबो, आरो जाय मन्दल बिथाङा मदद खालामबाय थादों थाखा जानानै, बिनि सायावबो जों आयेननि बेब'स्था लागोना। बे खाथां जाबाय रायजो हिसाबै, जों सासे सानैल' नङा, इन्डिभिजुवेल नङा, नोंथांमोना नायनो हागोन। बाहाय महिलाफोरनिफ्रायबो ओंखारदों, बोराय बुन्थु आरो दंबावोमोन माखासे खामानिनि थाखाय थांबोबावबाय, नोंथांमोनहा बेखौ माबा खालामनो हागोन। आरो जायफोर बिथांमोनहा निउस पर्टेल सालायग्रा इउटुबारफोर, बिथांमोनहा नैबे लकेल माबायाव लकेसनाव फैया हलासिनो, तदन्त खालामा हलासिनो नंखाय बाखाय गावसिनि लाबा लाब गरनैसो थाखा हाबनायनि थाखाय नंखाय बाखाय बिदिनो निउस पर्टेलाव हगारगासिनो दं, खोथा बुंगासिनो दं। बिनि थाखायबो जोङो मानहानि केस होनायनि बायध' जागोन। दा बेखिनिखौ जों मिथिबाय। जों बिदिखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मिथिहोनाय जाबाय। बेखिनियानो। सोरनि नामाव बानायनो नागिरदों? बियो जाहैबाय जोंनि मैनागुरि आरो गेवलांगुरि मोननै गामिनि नामाव जोङो बेखौ प्रप'जाल बानायदों आरो बिनि नामावनो जागोन। सोरबा इन्डिभिजुवेला बे खाथां बे जानो मोना। सोर बे इन्डिभिजुवेलालाय? इन्डिभिजुवेलनि मुङा जाहैबाय, जों अफिसियेलाव तदन्त जों खोनादोंसोमोन, नामखौ लाथ'नो बादोंमोन जोङो। दा अफिसियेलाव जों नुबाय, नुनायनि गेजेराव ओरैनो बेखौ आफादाव मेवाइ होननानै बुङो आरो बेखौ गामियाव माइन' होननानै बुङो। दा आरो बिदा फंबायफ्रा सोर सोरनियाव दङ, मथा मथि साथाम, दा गनक उदाय। दा बेफोर जानो नाङा, जों जोंनिनो बिदा फंबाय, जों बिदिखौ लुबैयाखैमोन। बेफोरखौ खालामबा समाजा मा जागोन समाजनि? दा बेखिनियानो। जोंनि माखासे हानि केलेंकारियाव नुजाफैनो हानाय मिडिया बिथांमोनसिम आंनि गोजोन साबायखर थाबाय आरो जोंखौ हेल्प खालामनानै बेयाव फिल्डआव फैनानै नायफैनायनि थाखायबो आङो बिथांमोनखौ साबायखर बावनानै आं दिनै बे एलिगेसननि सोमोन्दै एसे बुंनो नागिरदों जे जोङो नैबे हाया, बे हाया जोङो गोदो जोङो आबै आबौनि सिगांनिफ्रायनो जोंनि बिफाफ्रा थैनानै थांबाय आरो जोङो बेखौ उन्दै समनिफ्राय नुबोखानाय। बे रायजोनि माखासे माबायाव बेंखनाव थानानै बेयाव गोबां मोसौ गुमनाय जायोमोन, जेनेबा गारजा फुजा साइड माबा खालामनानै बेंखनाव दोननाय जादों। आरो बेयाव सिगाङाव गोथैबारि नङामोन, गोथैबारियाव जोङो SSB आव थांनाय हिसाबै जोङो माखासे जेंनायाव गोलैनानै जोङो बेयावनो माखासे ससे गोथैबारि खालामनानै लानांगौ जादों। आरो बे बिदिनि उनावहाय जोङो बेबायदि दोनबाय थानायाव बे जाय माने दा जोंजों नांदों मेवाइ होननाय बिथाङाबो 2006आवबो खेबसे नांखांबाय। नांखांनानै बेयाव जोङो रायजोआ माखासे प्रटेक्ट खालामनायाव बेसिरि थादों। दिनै आरो नैबे दिनैनि दिनाव जोङो नुबावबाय बे एखे माबाखौनो बेयो लाफिनदों। आरो बे लानायाव जों नुदों माखासे अफिसियेलाव बिराद हेल्प खालायनाय, जायनि थाखाय जोङो दाख्लै 9 थारिखआव जोङो मन्दल फिल्डआव लाबोदों, मोजां गुबै देखायलाङासै जोंनो नैबे हाखौ। आरो जेब्लानाखि जों 13 थारिखआव CO जों रायलायहैयो, CO जों रायलायहैनाय समाव बियो गुलुं गुजुं खोथा बुङो, बे उमुगनिसो उमुगनिसो सोरबा मेवाइनिसो, बेखौ मावनो हाला नै बिदि बुंबाय। बिदि बुंनायाव CO आ बुंदोंमोन जे नोङो फिल्डखौ मोजाङै भेरिफाइ खालायहै, बे हाया सोरनि नंगौ सोरनि नङा बेखौ भेरिफाइ। खिन्थु नैबे दाख्लै 20 थारिखआव आङो फन खालायहरफिनबाय, फन खालायहरफिननायाव जाबाय बेखौ आं हानाय नंला, बेखौ आङो उमुगनो मावना हरबाय। बिदिथ' नङा, नोङो फिल्डआव मोजाङै फैयालासिनो नोङोथ' बिदि मावनो मोना हिसाबै सासे मन्दल हिसाबै नोङो माखासे नैबे नोंसिनि जाखिनि मावनांगौ दायथ' जे हाया सोरनियाव माबायदि जाना दं माबायदि जाना गैया बेफोरखौ बेंखननानै सोदांनानै होनांगौआ नोंसिनि मन्दलनि दायथ' बा CO नि दायथ'। बेफोर दायथ' थासेयावबो जुदि नोङो सोरनिबा बेक्तिनि माबा मोनसे घुस जानानै माबा मोनसे थाखा जानानै बेयाव जुदि मावनानै होयोबा बे माखासे बेबायदि समस्या फैबाय थागोन। जोङो बेखौनो बुंदों जे बेबायदि जाहाथे नेक्स्ट बार समस्या फैबावा। आरो बे माखासे खोथाखौ बुंदों मा फिल्डआव फैनानै मोजाङै नायालासिनो आरो गासैबो माबाखौ जोंनि रायजोनि दखलखा होननानै मिथिसेयावबो बियो मा बुंदों, माखासे MLA फाथायहरनाय गुन्दा बे माबा दुथां होननाय सोदोबा मा बेलाय? जोङो दा बिनि सायाव जोङो मन्दलनि सायाव जोङो माखासे आयेनारि बेबस्था जोङो लागोनखौ जों दा आंनि मथे थिग खालामदों जोङो, आरो जोङो बेखौ लाखानांगोन जाहाथे भबिसतआव बियो बेबायदि आरो माबा एलिगेसनखौ जाहाथे लाबोबावनो हाया। बेनिखायनो जोङो दा नैबे कয়েक दिनाव बियो जाबायदि माबा होदों आरो माखासे मिडियाफ्राव नुबोदों आङो, मिडिया बिथांमोनखौ आं मोनसे खावलायनाय जायो जाहाथे माबा मोनसे बिथोराव मा दं बेफोरखौ एसे नायनानैसो मिडियाफ्राव हगारनाया मोजां, जे जाहाथे उनावहाय माखासे पाब्लिकनि माखासे गामियारिनि माबायाव माखासे माबायाव जाहाथे बेफोर गुलुंगाजों फैया। आंथ' मैयाबो दहायबो नुदोंबाय आङो माखासे UPPL माबा माबि पार्टि होनलायनाय बेफोरबायदि जाहाथे आरो माबानायखौ जाया, जाहाथे एसे नायबिजिरलायनानै जे सोरनिबा नंखाय दैदेननायाव सोरनिबा नंखाय बुंनायाव बेखौनो नंगौ होननानै फिल्डआव थाङालासिनो मोजां सारभे खालायालासिनो जाहाथे बिथांमोनाबो हगारा, आं बेखौ अनुरोध खालायो। बेनिखायनो जोङो दा जस जाय माने जस बसुमतारी माबा हाज'वारि बिथांखौथ' जोङो दा गाव जेरोखोम स्टेटमेन्ट होदों, जेरोखोम जोंखौ फानदों, जेरोखोम जोंखौ नंखाय होनदों, सासे मानसिनियाव बियो हेल्प खालायदों, सासे मानसिनि थाखा जानानै बियो माखासे खामानिखौ मावदों बेक्तिगत माबाखौ हिसाबाव बियो जोंनिफ्रायबो कमप्लेन थांनाय हिसाबै जोङो 13 थारिखआवनो जोंनो CO आ बे हाखौ भेरिफाइ खालायनांगौ होननानै अर्डार हरसेयाव बे खालायालासिनो 20 थारिखआवसो बियो रायजोनि माबाखौ नेवसिनानै बोरै बेक्तिगत सासेनि माबाखौ हायाव। हानि माबाखौ एरियानि सेलफोरखौ बियो बोरै कम्पिउटार सोनो हाखो, बोरै फाथायनो हाखो? बियो हिसाबावथ' बियो रायजोनावबो सोंनांगौमोन, फारनैबो सोंनांगौमोन। सोरबारि गबिन्द बसुमतारिनि खोथा बुंदों, बे गबिन्द बसुमतारि बे अदालगुरियाव थानानै जोंनि बे चिरांनि माबा मोनसे समस्याखौ बे नुदों नामा, बे मिथिदों नामा? बेयो बेहाबोथ' चिराङावबो बे लकेसना सोरनि गोलैयो बाहायबोथ' एसे एडजास्ट खालामनांगौनि माबाना। आरो बिथाङा बुंदोंनो आफादाव थानो हानाय मानसि 34 इयार्स बियो माबा खस्थ' खालायबोनाय, खस्थ'आ नंगौ खालायदों, जोंबो नुदों, खिन्थु बिनिबो मोनसे खस्थ' खालायनायनि बेयोदि खस्थ' खालायनायनि रायजोनि मोजां मावनायनि समाव रायजोआबो खस्थ' मोन्दों। बे खस्थ' मोननाय बिनिमय बे मा होफैनो हादों बा माबायदि मोजां रायजोनो दिन्थिनो हादों, बेफोरखौ दिन्थिनो हायोबासो जोङो बेखौ नंगौ होनगोन। नङाबा जोङो बेखौ नोङो आन्दो आन्दो थानानै रायजोनि जुदि केलेंकारि खालायोबा जों बेखौ मालाबा गनायनाय नङा। नोंथांमोना बे हाखौ नोंथांमोननि रायजोनि लुबैदों ना? जोंनि रायजोनि बुस्थु, जोंनो रायजो नांखागोन बेखौ। आरो बेयाव जोङो सोरबा NDFBआनो जाथों, सोरबा माबायानो जाथों, जोङो बाव हगारनायनि खोथा गैया बाहाय। दा मा खालामगोन होननानै थांखि लाखो? दा जोङो मोनसे थांखि लादों, नैबे CEO आ बुंनो साननैसोनि उनाव माबा मोनसे सलुसन फैगोन खालायनो होनदों। बे जोङो दा CEO नाव जोङो थांगोन, नैबे अफिस खुलिबानो CEO नाव थांनानै जोङो बिनि लामाया मा ओंखारो आरो बिनि लामाखौ जोंनो नांगौ। आरो जोङो जुदि बिसोर जुदि मानिथाराबा माबा मोनसे खालामबा जोङो बेखौ माखासे जोङो आयेननिबो बेब'स्था लागोन जों। हाया बेसेबां गुवार दं? दा जोङो मथा मथि नैबे 2007आव जोङो सुनाय मथे 11 बिगा 2 काटा 8 लेसा दं बे हाया। मा गामिजों? बे जोंनि मैनागुरि आरो गेवलांगुरि, बेयो नैबे गामि दरनैनि बेंखना गोदोनिफ्रायनो दंखायो आरो नै दासिमबो दं, दासिमबो प्रमान दं। आबादफोरबो मावनाय जायो नामा बेहाय? बेयाव जोङो आबाद मावा, सिगाङाव थारमाने जोङो राजहुवा फिल्ड हिसाबै जों दोनदोंमोन, जेनेबा मोसौ खानांगौ, मोसौ गुमनांगौ, नैबेबायदि हिसाबै दोनदोंमोन। ओमफ्राय नैबे 2006आव जेब्लानाखि बिसोरनो नारा नाथा सेलायलायनायावसो जोङो उफाय गैयिनि जोङो रायजोनि मोनसे नेरसोन थाथोंसै होननानै जोङो बेयाव जोङो नैबे औवाखौ गायनाय जादों।